Tamam, sakin ol. Abone. Thank you so much. Thank you so much. Thank you so much. Hello. Guys. Gwrbw सोलायलांबाय मोनसे जायगायाव थांनो नागिरदों जोङो Hey guys, बर लेभेल लोगोफोर दिन गोदान भिडिअ लोगोफोर थ' प्राय आंनि गोदोनि भिउवार्सफोरा मिथिखागोन नङा होमबा आं बहा दङ थ' लोगोफोर दा आं दंफाय क'क्राझाराव माने आफ्टार 2 years आरो ना माने 1.5 years देर बोसोरनि उनाव फैदों आं क'क्राझाराव माने इउनिभारसिटियाव मोनसे खामानि दङ माने पास सार्टिफिकेट लांफैनो आरो थ' बे हिसाबै लोगोफोर आं फैबाय बाइक लांना फैदों आङो ओमफ्राय बे हिसाबै दिनै एसे बेरायनोसै आरो ना माने साननै जायगायाव फैनाय आङो माने ओरैबायदि खामानि गोसा थांलाय फैलाय इउनिभारसिटियाव खारथिं माने समान गैखाया आरो थ' बिनिखाय दिनै एसे खामानि जोब्बाय थ' एसे रेस्ट मोनाखै दिनै एसे भिडिअ बनायसै नङा होमबा थ' लोगोफोर थांगासिनो आङो आब' रिंकि आब'जों आंजों आब' माने गारि गोदान बायदि नालाय थ' माने आब'नि गारि गोदानाव गाखोनाय हिसाबै आरो आब'बो लिंबाय थ' एसे मोनानि एसे बेरायहैनो होननानै थ' आब' माने मोनसे खामानि थांखायनो आंबो माने बेरायहैनोसै आरो ना लोगोफोर लेट्स स्टार्ट भिडिअ अके थ' देखानोसै नङा लोगोफोर दिनै माबा जाया थ' लोगोफोर नै आंनि गोदोनि रुमा नै सियार भगबान दिनैसो फैखादोलै माने नि न'खौ ओरैबायदि माने गावनि बायदि मोनखायो आरो ना ओरैबायदि मोजां मालिकआ सनानि आयं थ' नै आंनि बाइकआ लेजेन्ड फैबाय क'क्राझार फैलायबाय नै थांलायनोसै लोगोफोर ना एसे दायो थांगोन आं टाउननिफ्राय आब'नि कार गोदानाव MG हेक्टर गाखोनानै एसे बेरायनोसै नायनोसै मा बेरायनोसै नोंथांमोना नुगासिनो ना मा बेरायगो नै दा गिबियाव ओमफ्राय बिशाल मेगा मार्ट माबादि आरो ना क'क्राझारनि एसे हाबैनोसै माय स्पर्टिं बायनो लोगोआ देखायसिगोन थ' लोगोफोर नै दायो सफैबाय ब' बाजार ओमफ्राय नियाव थायो जोंनिया रिंकि आब'आ ओमफ्राय नियाव गारिखौ दोनसै आरो ओमफ्राय आब'नि कारजों थांनोसै ओइनो गारि सोदोबैनो बाब बुंबाय माने सिङाव माने गार्लसनि ना माने सिङाव हाबनो हायानो बिनिखाय बाहेरायाव थांगासिनो माने फंबायबाबो न'खरनि बिफाबाबो जिखिजाया माने हाबनो मोनानो आरो ना माने रुमाव खायफा माने बहुत स्ट्रिक्ट थायो थानायालाय मोजाङानो स्ट्रिक्टआलाय माने क'क्राझारा ओरैबायदि माने खायफा जायगायाव ओरैबायदि क्लिन माने नै पुरा नै नालाय दाखोर मोनसेबो गैया हाद्रिबो गैया माने खायफा जायगायाव दै थ' नै ब' बाजारा बहुत क्लिन दिनै मुनुजिबो दोङो मुनुजि आं फैफादों बे क'क्राझाराव माने बिसा माने आलासि दोनखायो टेनसन गैखाया माला नै गस्ला गोदान बायदि नै जोंनिया बाइकखौ सोगासिनो मुनुजिया गस्लाया साजायाखै नालाय लोगोफोर एसे महरलाय ग्रिन कुर्ता नै बिब'नि गारि गोदाना नै दा लाक्जारिखा नै MG हेक्टर tamam साइज नुखायो मानसिखौ tamam साइज नुखायो मानसि ओइ जागोन ना लेट्स गो होनदो MG नै नोंहा बाइक सोदो र' आब' थांबाय ना बाइक सोबाय बा नै गार्ल्स पावार लोगोफोर नै आब'नि थेंक इउ स' माच दे मेसेजाव होनहरदोंमोन ना औ मेसेजाव होनहरदोंमोन ना आब' थिखांनांगोन दे क'क्राझार थांबा बिराद मोजां नांबाय खिन्थु दिनैनि फाइनालि फार्स्ट टाइम नि गारियावबो आरो आब'नि गारियावबो माने आब'नि गारियाव माने फार्स्ट टाइम जाखां MG ना MG दस्राफोराबोथ' लायो नालाय MG हेक्टर टप मडेल ना माबा मिडल औ ए पुरा टिभि दंखायो माथो टिभि दं गान दामदो जिअ 7 टिभि दंखायो नै जादों नै मनुजि नि आबौ खासि उदालगुरिनि जोब आबौ जागोन ना आगै जागोन ना नि मानसिया आबौ दे आबौ सो बुंबाय जायोलै गाना दामाखौ दामो दा दामनो हानाय नंला स्क'पियार फैगोन दे जागोन औ चलो गाइसमोन गोरबो सोलायलांबाय मोनसे जायगायाव थांनो नागिरदों जोङो ओरैनो उनाव जिरायनायफ्रा एसे प्रब्लेम जादों उननिफ्रा बेक पेन नामा बेक पेन जागासिनो नै दा हिप्स पेन थ' नै नैबेनो जाबाय नैबे माबा ना ब' बाजार क'क्राझार दा देखायगासिनो दायो जों थांगासिनो नै लाक्जारि कार लाक्जारि ओइखौ खुलना लादो लागाव सानरुफ पेनारामिक सानरुफ माने ग्लासखौ खुलिला सानि साथाखौ खुलिनोसै ओरैनोबाथ' बयस कमन जायो आरोना बे काराहाय बेहाय बयस कमन होबानो बे हारसिं खुलियो माने मिडलनियाव मोनो आरो बे माबाखौहाय फेसिलिटिखौ बेनिफ्राय लयेस्टआव मोनला
लोगोफोरनि दा सहैबाय एसे सलायनोसै गारिखौ सलायनो माने एसे गिया आं सलायनो माने बहुत गासै बहुत लाखनि ना माने 20 लाखनि सानै गारि ना थ' बेनिखाय एसे गियो थ' लोगोफोर दायो आं दंफायो क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि अबेयाव खाथियावनो दंफायो थ' माने नैयाव नैबे जाबाय निउर'लजिस्ट हा बेयाव माने गुवाहाटीनिफ्राय खासे माने निउर'लजिस्ट माने स्पेसियेल माने खासे डाक्टर फैयो आरो माने बियो माने एभ्रि मान्थआव माने खेबसेल' फैयो सेकेन्ड सेटारडे खालि आरो माने बिनि माने नायनाया लिमिटेड जागोन आरो माने सानसेयाव 30 जनल' माने मानसि नागिर बिथाङा थ' नोंथांमोना सोरबाफोर नायजानो निउर'लजिस्टनि सोरबाफोर प्रब्लेमफोर दङबा नोंथांमोना माने नायजानो हागोन थ' कन्टेक्ट नाम्बार दङ बेयाव थ' माने बे जायगायानो जाबाय बे क'क्राझार मेडिकेल कलेजनि बा जास्ट अपोजिट साइड नैबे ना नैबे मोनसे माबायावनो फार्मासियावनो माने फैगोन आरो बि हा नै जोंनिया आगैया मा जादों जोंनिया सिं सानाय ना थ' दायो नायजासिगोन आरो मा दोङो सिं सानाय आरो मा बुखांखाबाय ना ओमफ्राय दा दिनै एसे मेडिसिनफोर लाबाय आरो रिलिफ मोननायनि थाखाय आदसा दा दे सिं सानाय आब' होनबाय थायो सानफ्रोमबो ओइ दाख्लै साननैसो सिगांनिफ्राय ओमफ्राय दिनै एसे बारा मोनथारदों दिनैनिफ्राय हामसिगोन दे ओंखायनो माने आंबो सोरबाफोर निउर'नि प्रब्लेम दंबा नायजाफैनो हागोन नायजाफै बेनिफ्राय एडभान्स बुक खालामहरबानो जाबाय गोरबो खुंगुर आगैया स्क्रिनाव नाम्बारखौ होना होदो ना बयबो हेल्प जानाय बायदि नङा होमबा जायफोरा प्रब्लेम जागासिनो दङ खस्थ'आवबो दंबो जानो हागौ ना गोजानावसो थांनांगौ जायोमोन सिगांथ' गुवाहाटि माबा माबिफोराव दाथ' नैबे खाथि खालानिफ्रा नैबे क'क्राझारावनो फैनो हासिगोन थ' लोगोफोर नै दायो साहा लोंखांबाय ओमफ्राय नै हटेलाव ओमफ्राय दायो थांनोसै एसे फट' लायनोसै माने मोनालायबाय फट' लानो नागिरदों जों आब'नि कार गोदानजों आरो ना दे आयु दे दानिया जोंनिया मुना सलिसिगोन MG हेक्टरखौ दे आनलक करो नै साखासे एक्ट्रिस दङ नै एक्ट्रिस नंगौ मानो नङा जानो नै दायो एसे फ्रेस फ्रेस बार जाबाय बरियानो नै दिनै गारिया खस्थ' जादों नामालै बिराद मोजां नायलांबाय खिन्थु ओमफ्राय नै आब' थेंक इउ होनांसिगोन बरिया माने बिब'आ खेबसे बुंदोंमोन आं गारि लाखालि बुंदोंमोन आं माने गारियाव क'क्राझार फैबा गारियाव थिखानांगोन होननानै दिनै जि मोजां बेरायबाय इन्जय खालामबाय गाव लेंलांबावनांलायाखैसैना नोंथ' बेनोथ' आब'न लिंबाय मोजां नांबाय बिराद मोजां नांबाय दायो जोब्बाय खामानिफोराबो दायो लोगोबो मोनबाय जोंना खामानिबो जाबाय ना एसे टाइम स्पेन्ड जाबाय आं डिउटि जोबलायनानै रेस्ट खालामालासिनो दुगैनानै ओंखाम ओंख्रि जानानै एकदम डाइरेक्ट रेडि जानानै फैखाबाय आरो खारन माने बेरायनांगौबा रेस्ट मोनखाया जुदि रेस्ट लायो डाइरेक्ट सान हाबखायो आरो ओंखायनो रेस्ट लालायासै दिनै नोंसोरनि थाखाय दे स्पेसियेलि दे आं मोजां मोनो नालाय फंबाय हिसाबै बेनिफ्राय नै बिनानावा गोजान फैदो खस्थ' खालामनानै आगै सानै दोङो आगै सानै सानैबो आगै ना फिसा जाबाय 2000नि नालाय ना 2000नि इसोरो थ' लोगोफोरनि दायो जों सफैबाय नैबे जाबाय फ्लाइअभार नै दायो पार जाबाय बारबोलायलांबाय मोजाङा थाबोबाय दायो बेदर दरसे जानोसै सोरबा बिथराइनि कमेन्टआव ओरै होदोंलै स्लिम फिगारफोरनि पार्टिया इदिनो जाखायो होननानै माने जों जेबो जगार लाङाखैमोन आरो मेथाइ सेथाइ स्प्राइट बेनिफ्राय मोनायाव ओंखाम जानो फैबाय आङो बेदरजों जायगाथ' देखायासै नालाय स्लिम फिगारफोरनि इदिनो हाब्रुबारि मोननोसै हाब्रुबारि क'क्राझार इहाय माने मोजां सावनाय माबा माबि मोनजायो आरो ना इभिनिंआव टाइम स्पेन्ड खालामफैयो बरिया माने माइन्ड फ्रेस जायो सानसेनि खस्थ' फैसा खामायनाय फैसानि सिङाव फैसा होसोनाय मेनलि खामायनाय बिनो ना मेनलि बिनो डिउटियानो जा प्राइभेट जबबाबो गभर्नमेन्ट जबबाबो बा अबावबा सोरनिबा माबायाव कम्पानिफ्रावबाबो ना गासिबो डिउटिथ' डिउटि आरो लाइफखौ माने जिनाय होनना बुङो ना दसे सानसेनि खस्थ'खौ नियाव एसे मेंहोनो हायो आरो जागाया देखो क्या आया है रोस्टेड चिकेन बे रोस्टेड चिकेन स्प्राइट गुदुंथ' गुसु जाबाय ने नै फैलायबाय मम'स डिलिशियास गोथावथार